मानाव गेदेर दिपेन बर' आदा बिथाङा रेजिगनेशन होसिगोन बा गावनि बिबानफोरखौहाय एंगारसिगोन बेवहाय आंहा बुंनांगौ एख' गैया। नाथाय एक्चुअलि बे कनफारेन्सआनोथ' आबसुनिसो जाखो ना आसुनिसो जाखो जे बिथाङा बेवहाय बिबुंथि होनायनि गेजेराव आसामिस रावजोंहाय बिबुंथि होनानै सोरनोथो खोनासंहोनो नागिरखो। আৰু ঐক্যতাৰে আমি আগবাঢ়িব লাগিব আৰু সদায় আমি সেই অঞ্চলখন অস্ত্ৰমুক্ত এটা অঞ্চল, হিংসামুক্ত এটা অঞ্চল হিচাপে গঢ় দি পেলাই বড়ো বড়োলেণ্ড অসমৰ বিভিন্ন প্ৰান্তত থকা বড়োসকল, বেংগলত থকা, মেঘালয়ত থকা, অৰুণাচলত থকা, পৃথিৱীৰ যিকোনো প্ৰান্তত জীয়াই থকা বড়োসকলৰ আত্মমৰ্যাদা আত্মসন্মানৰ কাৰণে সদায় কাম কৰি যাম। बेखिनि बाथ्राखौनो बुंनानै बयबो बाहागो लानाय नोंथांमोनखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय दिनै माखासे सिक्रेट खोथा, माखासे गाव हारिनि गेजेरावहाय सावरायनांगौ खोथाफोरखौहाय दिनै बिथाङा आसामिसजों जुदि बिबुंथि लाखिलायोब्ला दिनै जोङो सोरनिबा आसुनि मेल बिथिङावहाय बर'नि लेक्सार बा बिबुंथि होनाय जोङो सोरबा बिथांमोननि दैदेनगिरिनिफ्राय खोनागोन ना? जि रावनि थाखाय जों दिनै बबेबा कलेज स्कुलफोरावहाय एस ए मिडियाम अफ इन्सट्राक्सन बा बे साबजेक्टफोर गैयैनि जाहोनाव जों दिनै गोबां दावराव दावसि जागासिनो दङ। नाथाय जोंनि नेताफोरानो जि बेवहाय उदाहरन हिसाबै आसामिस राव नङाबानो सोलिला दे होननाय बायदि बिथांमोना गावनि जायगायावबो गावनि निजिनि माहारियारि आफादनि जि मोनसे कनफारेन्स बायदियावनो आसामिस रावखौ बाहायथारनांगौ होननानै बिथांमोना बाहायसोलायोब्लालाय अब्लालाय जों माथो बुंबावनांगौ। दा मिथिरोङा मा जागासिनो दं। पार्टिनि सिम्बल पस्टार होनायनि बादै आंहा बुंनांगौ गैया। सोरबा हम मिनिस्टार, सोरबा CM, सोरबा फैदों फैयाखै बेवहाय आंहा बुंनांगौ गैया। खिन्थु माहारियारि आफादनि जे कनफारेन्स बेवहाय बर' राव जिथु जोंनि बर' रावा फार्स्ट प्रायरिटि हिसाबै बा बर' रावनि अनगा बेवहाय सोरबा बुजि दा बुजि बिथांमोना दिनै बर' रावखौ खोनासंनो फैदों, जिथु बर'नि कालचार श' बायदिसिना ट्रेडिसन इत्यादिफोरखौ नायनो फैदों, जिथु बर' रावजोंनो बिथांमोना बेवहाय खोनासंनांगोन, बुजिनांगोन, बर' रावनि सनमान लाखिनांगोन।